फैबायानो एख' जाना सोरनि कम्पिउटारनि बुस्थु दांनो बायदि मोनदों सोर इयाव एडमिसन लाफैदो इफोरखौ दाननानै मोदोमफोरखौ एसे स्रां खालामनो हाया नोङो मोदोमखौ दोम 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 दोनबाय थायो नोंनि जिले माथो मावाखै मालाय जेरै केस आसाना मा जाखो इयो आसान बाबु बिदिनो राव दिनारखौनो दानो आंखौसो जादोसो नोंलाय सुग्रात सोबानानै सबाब नस्थ'फोरखौ गाहाम जाथो होननानै लाबोबाय बायदिमोन खोमा ओमफ्राय दा आरो हिनजाव मोननानैबो सबाबानो बेनो बे गोरलैनि सबाबानो खाराखै नोंहाथ' नोंनि खामानिखौ नोंनि डिउटिखौ मावनांगोन ना ओइनोहाय बुलायनायनि बाथ्रा नङादो दांलै नों दां मोनबाना नों हागथ' होनखादो जिबनाव बिराद गिदिर फुल हाबा मावबाय खोमालै मा हुवाखौ लानांगौ मा हुवाखौ लाफ्लांखोथाय आंसो मिथिसिगौ आरो माबायदि हुवाखौ लाफ्लांखो खुगाखौथ' भगबाना हरखादो ना माबा मोनसे नङा माबा मोनसे बुंनो थाखाय जुदि खुगाखौ आं निजेनि हौवाखौ माबा मोनसे बुंनायाव जुदि भुल जायोबा दिनै खामानिया नानानता गोलैसोनानै दं फुङावनो बिमाया खिथालांबाय बनखौ दानस्रिनानै मोजां थाल्ला जाबनानै दोन आच्छा नों खोनासंनाय जाखैता बाजिखो बिमाया थांनानै 9:30 10ता बाजिबाय मिथिबाय 1 घन्टा जाबाय मबाइल नायना थानाय नुबाथाय बिराद मेगन नांगोन आरो हरसे जांख्रिथायनि थैसाम फिल्म नायखांनायनि उनाव दिनै नोङो ओमफ्राय नोङो आरो मबाइल नायबावनायनि गोनांथि दं दायो नायलाय नों माबा मोनसे गोदान फिल्म ओंखारलायगोन हरसे जांख्रिथायनि थैसाम नायदो मिथिगोन ना दे नायबाय मोजांनि बाथ्रा हराव नायनायाव खुनु माबा गैया किन्तु सानाव खामानि मिथिगोन ना जोंनि सब मानसियानो उन्दैनिफ्राय लानानै गेदेरसिम गावबा गाव खामानियाव मुखुब ये बड़ी अच्छी बात कही आप नोंहा बे मबाइलावनो मुखुब थानोसै बेलासे टाइमावसो मुखुब थायो बेलासेनिफ्राय नोङो खै घन्टा टाइम मोनो मिथिबाय ना 4ता बाजिनिफ्राय 12 घन्टा हरसे 12 घन्टा हरसे नोङो उन्दुयो मबाइल नायो नोंनि इच्छा मानसिनोबो टाइम होदो फुंनि 6टानिफ्राय मोनानि 4टासिम खामानि मावनो थाखाय बे टाइमावथ' खामानि मावनांगोन ना मा खारनाव एसेबां मेगन सायो हमनोनो हाला मबाइल नायना थाबाथाय माने इखिनि बाथ्राखौबो इखिनि बानायलांगोन नामा बाथ्रायानो इखिनिल' इखौनो इखिनि बानायो दे आं नोंखौ एख' बुंला दे एख' बुंलाबाथाय नोङो इ जायगानिफ्राय दोरोदगोन ना दोरोदनानै माबा मोनसे मोजां खामानि मावगोन खामानिखौ आं टाइमाव मावगोन जल्दि उथिनानै बिफां लाइफाङा दानस्रांफै नङाबा बाथ्राया गेदेर जागोन दै गियान दंना गैया इखौ स्रां स्रां सिंस्रि खालामनो दोम दोम इयाव उन्दुनानै थाबाय थाबा ना देहायानो मोजां जागोन ना खामानियानो साक्सेस जालांगोन खामानि मावनो हाया बे मबाइल नायनो हायो नोंनि माबाखौ बुजिनो बाखि गैला दे माबा मोनसे खामानि थिनबा खिनो ओंखारनाय माबानाय जल्दि सेके लानानै खामानिया मोजां मावै नङाबा दिगदार दं दे गथ' होनखादों आङो बेफोरबायदिनो नै मबाइल नायना थाबाबो उटकिया उटकिया बखि फैजायो ओमफ्राय खामानि मावबाबो मोजाङै माबा जाया ओमफ्राय नों इयाव ओरै जनानै ओरै पेटेर पेटेर बखिबाय थानानै एख' लाब गैया मिथिबाय खामानि मोननैसो मावनानै नोङो ओरै गरम खिन्थिबा जाया बेफोरबायदिनो गावबा गाव जुदि बाराद्राय मावनो मोनबाथाय सिगांद्राय मावनो मोनबाथाय बेफोरबायदि जनानै बखिबाय थानो हमो बेनि बादै एख' खामानि गैया ओमफ्राय नों गावखौनो बिराद माबा मोनदों नामा एसे मावसोनाय मोनदों नामा मावसोनाय मोनाखैलै बेटा माथो आङो बनसो सिननो होदो थां बन सिननो माने बन दानस्रिनो सिननोसो होनलायलांबाय बिराद माबा खोथे ओइ ससेनिखौ दाननानै ओइयाव दोनै थां बिराद माबा खोथे नुबाय मबाइल नायना थाबाबो दाय खामानि मावनायाव जुदि माबा मोनसे खालामबाबो दाय थांफै नोङो
बेफोरबायदि नै नुबाय नै दा खामानि मावना होनदोंना इयावबो नै डिस्टार्ब थांफै नोङो थांफै नों थांफै बुलायलायनायलै थां खिबाय थानाङा इखौनोथ' इफोरखौ दाननानै मोदोमफोरखौ एसे स्रां खालामनो हाया नोङो मोदोमखौ दोम दोनबाय थायो नों निजेलाय मानोथो मावाखै मालाय जेरै केस बा नों निजे मानो मावाखै फुंनि उथिनायनिफ्राय आथुर बाबानो ओंखाम संना हरबाय माइ हानो थांनायाव इ खामानि नङा मोनसे आरो जि सुबाय न' सिबबाय इ खामानि नङा आरो दा सानजौफुनि संनो टाइम जालायबाय आंहा नोंहाथ' नोंनि खामानिखौ नोंनि डिउटिखौ मावनांगोन ना ओइनोहाय बुलायनायनि बाथ्रा नङा दै बुलायनायनि बाथ्रा नङा नोंगो इयाव सौखोथिनो माबानो फैयाखै आङो इयाव गाव खामानि गाव मावनांगौ गाव खामानि गाव मावनांगौ इफोरखौ दानस' दुनसा ओरैहाय दोनहर नैयाव जमा दोनहर सिंसिफोरखौ मोखाङावलाय मानो हरबाय दं कुत्ता साला मावनोबा मोजाङै मावदेहाय फालतु नङा गथ' मोजां दानसै ओरै थाल्ला दोनहर आसाना मा जाखो इयो आसान बाबुखौ बिदिनो राव दिनारखौनो दानो आंखौसो जागोसो नोंलाय तुसुफ्रात सोबानाङै देमखाबाय बिथां ओंखाम संखालाबो नै देमखाबाय ना बोरै खालामदो नोङो मा खालामदोलै नोङो नों जेनेबा आंनि खर'आव गारनानै मा मोनदो हो मा मोनदो नोंखौ मोजां थिनदो मोजां मावनांगौ आरो फैबावदो गुसु खालामबावदोलै मा मोनदोलै इयो सोरथो खेला गेलेनाय बायदि मोनबो दं माने नोंदो गेलेदोसो आङो नोंदो गेलेदोसो मा मोनदोलै पापि साला नोङोल'सो ओरैनो थानो मोनो हाबाखौ आं नोंखौ लेंनानै जादों नों लेङाखै लैजाखै दाव हैजं इयाव मबाइल नायबाय दं इयो इखोनोद' इखोनोदो ओरैनो होमबा मानो आंखौ खुबैज्रावबाय दङ साया आंनाव नै गथ' जोगासिनो जोनानै बेलथाय होगोन माने लोगोफोर आंल' राया इखो बिमाया फुंनि उथिनायनिफ्राय थांनो ओइखैजा जाबोरखौ सिबै बारि सिंनिखौ ओइ आमुखौ मावै हाग्राखौ फुयै ओइ बेरासाथिखौ दोहै होननानैनो माने बुंनानै खर' सालांगोन थेवबो माने थाइसे जायगानिफ्राय दोरोदा ओमफ्राय इयो मा खामानि देसुं नुदोना गथ' गोरलैनि सभाबानो खारदोना खाराखै इखौ मानो हुख'नो गोनां नुदोना आय हाबाखौनो जानो समायाखैमोन इफोरबायदि सभाब नस्थ'खायनो बिमाफोरा मोजां जाथो होननानै आया मोजां जाथो होननानैसो लाबोदो खोमा आथुर माथो सभाब नस्थ'फोरखौ गाहाम जाथो होननानै लाबोबाय बायदिमोन खोमा ओमफ्राय दा आरो हिनजाव मोननानैबो सभाबानो बेनो बे गोरलैनि सभाबानो खाराखै दांलै नों दां मोनबाना नों हागदा होनखादो नोंदो आं नांग्रां फैबाय थायाहाय माबा दोनदोसै इमान बायदि भाबनि मानसि मालायखौ बखिनानै ओमफ्राय निजेया कमला गोरलैखौ हाननो जुजिबाय दं मिथिगोना इनो नै इमान बायदि मानसि मानसिनि भाबा इदि जानाङा मिथिगौ मालायखौ ओरै बखिनानै निजेया आरो बेलेगखौ जुजिफैनाया मोजां खामानि नङा मिथिगौ मालायखौ बखि माबानानै मा होनना रायनांगोन दा इखो ओमफ्राय कमलायानो रायाखै ना रादो ना माबादो ना मोदोमनायानो फैदो एख'आनो जायाखै बाब इमान बायदि इनो कमलायानो फिसा फिसाथार नै
นี่ไอ้ขวัญจะให้คุ้มเลยอ่ะไปเสียเดี๋ยวบอกคนนี้นึกมันจิกอีกอ่ะมันเกี่ยวมันสิลินไปนะอีนี่เดินsampai ดินไทยนี่มันยันไปหนึ่งอ่ะเดินไตจับพนังอะไรหนึ่งกูถอดไปกูน่าสานานมามุนพัดสานานมาอีกอ่ะผมเลยพิจารณาแค่ไทยบริสุทธิ์โลกให้นี่ขึ้นสิบเท่ามันจริงนะไทยบริสุทธิ์โลกนี่พิจารณาแค่บ้าอีดินอะไรดิฉันน้ำมันเชื่อมจริงนะนั่นแหละคือบอกคีสินนั่นเองนึกเลยสุดท้ายเนี่ยดูผมลักลิกเลยไม่เห็นนี่หรอนึกสุดท้ายเนี่ยดูผมลักลิกมันไม่ดิมันชี้เดินมันไม่ดิภาพนี่มันชี้ไปเหนื่อยหันหน้าเหนื่อยกลับกาคือใส่อะไรเดินหนึ่งนั่นไหนเนี่ยเที่ยวมันหันตระกันกี่หันตระกันอะไรบุกขี้บ้ามันไปดิแล้วก็เพื่อนเนี่ยจมบริการกับตัวปลาลูกเย็นในกี่เดือนเนี่ยก้มละกับลูกเย็นนั่นละเบียร์เนี่ยอาลูเด้อSamara nama saya Hendra kang ketepak udah masih kayak gimana nih Viviane aku sana sir nih kompoten nih bus sudah nggak ada mana sir ya admission lah pide admission lah nih mana angin aku pertiam coba saya lagi malah kahan nih lagi thai ni thai dam taman jade nih Tapi dia suka tu saya menjebak. Trăm như mà không được. Siapa? Alo, masih lokai mana? Dari lagi first ngagang atau ya iukang ba wow. Nih, tis kamu ni sih. Nih. Pakai ke badan tes kalamnya important. Kusau saja. Pakai ke badan tes kalamnya important. Oh, kusau saja. Pikasa. Bah, za deh le. Za nih tuh micika gan ma badi. Makanya oma fry, soba yang kering, engkau mau kau sih zup kabeane. Bây giờ có bao giờ mình lưng số bao giờ vậy? Cái này đằng đây. Bây giờ có bao giờ mình? Dạ. Cái này. Mày nhớ? Ulu ada apa? Mbak?